खुलुमबाय। जोंनि थाराइबारि गामिनि महिला आइजोफ्रा जों दिनै बिखा फोरदाननानै फैनाय बायदि जाबाय। सोरबा माने गुबुन गुबुन गामिना माने सन्देह साननायबो थानो हागौ। बेखायनो जोङो आरो जोंनि थाराइबारि गामियाव एसे गरबर बायदि जानानै थानायाव जोंखौ जेनेबा गुबुन दोलोजों थादों खोमा बा जयेनफोर दं खोमा बेखौ सन्देह सानगोन साननानै जोङो माने नैबे इउपिपिएल दोलोआव जोङो बिखा फोरदाननानै माने जोङो नुजाहैथारसै होननानै जोङो नै दा दिनैनि दिनाव माने 70 जन आइजोआ नुजाफैनाय जादों आरो। दिनै आङो इउपिपिएल हान्जाखौ नुबोगासिनो दं। 5 बोसोर जाबाय इउपिपिएल हान्जाया गभर्नमेन्टआव थानाया। दिनै बिथांमोना गोबां मोजां मोजां माबाखौ मावनानै फैगासिनो दं आरो इयुनावबो मावलांथों मावलांबाय थाथों बिनि थाखाय रायजोफ्रा गासिबो नुहुरनानै जों इउपिपिएल हान्जाखौ जों बयबो मदद होदों आरो इयुनावबो जों होबाय थागोन। बे बिथांमोननि खोथाखौथ' मा बुंनो, बिथांमोना 17 बोसोर सरकाराव थानानैबो जोंनि बिश्वनाथ माबाखौ दिनैसिम माबा मोनसे मोजां रायजोनि खामानि मावना हरनो हादों नामा? जोङो नुबोगासिनो दं, रायजोफ्राबो नुबोगासिनो दं गासिबो। बिनि थाखाय जोङो बिपिएफ हान्जाखौ जोङो जोगारनानै बा इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै जों मावनाय माखासे आदर्शफोरखौ मोजां मोननानै जों बयबो ओंखारनानै फैदों इउपिपिएल हान्जायाव जयेन जानो। आरो फैबावगासिनो दं उनाव साननैसोआवबानो आरो माखासे लाइमोन सेंग्राफ्राबो सिख्लाफ्राबो बेयाव जयेन जाफैजोबगोन। बाख्नायनो गोनां जोंनि बे गफुर हालामाव बिटिआर हाबनाय आरो लोगोसे हा हुनिबो माबाखौ मोनदों एफारसि लेखा आरो जोङो बेखौ बाख्नायनो गोनां। जोङो इयुनाव फिसा फिसौनि थाखाय जोङो आरो जोंनि नांगौखिनिखौ मोनगोन बायदि मोननानै जोङो आसा खालामदों। थाराइबारि गामिनिफ्राय बेसेबांसो दायोथ' जोङो 17 जन फैदों आइजोफ्रा माने आरो माखासे गारि थोयैनि सफैनो हानाय जायासै। बिसोरबो जोंजों साफरावनो दङ। ओमफ्राय आरो माखासे गुबुन गुबुन गामिनाबो नुजाफैनो हाबावगोन आं बेखौ आसा खालामदों आरो। दा थाराइबारियावथ' 47 दं आरो 47आव दा फ्राय बांसिनानो दङ आरो।